खोनाबाय नै फिसाला आं नोंखौ जिखुनु नोंखौ लोगो हमगासिनो दं दे अबे जायगायाव लोगो हमलाय आं थांगासिनो नङा नों खोनासंग्रो नों ओमफ्राय आंथ' दा बुंना होजोब्बाय आरो बुंना होखांनायनि उनाव दा रायज्लायना मा मोनबावगोन दे जेनेबा आं नोंखौ सिगाङाव मा होनामोन नों आंजों फैनानै मोजां आफस जाबाय होननानै होमबा दाया सोरनिलै बिफा सानना नायलाय नोङो आं जेबो सानाखैमोन खालामनोसै होननानै नों आंजोंहाय नुजाफैयासैबा नों दा अबहाय दं आंथ' दा न'आवनो दं आं स्कुलाव थांगासिनो ओमफ्राय नों दे आनननि सिगाङाव बुंहरबाय थानानैलाय मा मोनो आननालाय मा मोनथिगौ दाया नोंसो नोंहा नै खोनाबाय आनना जोंनि लोगोफोरजों ज' खिथादों नालाय ओमफ्राय आंना खिथाबाय थादों माखौ खिथाखो आं बेखौ मिथिया आं दिनैसिमबो आंनि हिनजावजों लागायलायदों खालामलायदों आंनि हिनजावखौ बिदि खालामदों मादों आं बेखौ दिनैसिम नोंनि हिनजावनो खोन्थाहरबावाखै दाबो बुजिबाय नोंखौ अननानैनो खोनाबाय ओइ फिसाला नोङो जिखुनु नोङो स्कुलाव फैदो आंबो थांगासिनो दं दसे खुसुआव जों मा खालामगोन ओमफ्राय जेनेबा हा खुसुआव मा खालामगोन जेनेबा दे लोगो हमनानै आं नोंजों एसे देखा जानो लुबैदों आं देखाखौलाय मानो नांबावगौ दालाय खोनाया देखाखौलाय मानो नांबावगौ आंनि न'खरखौ आं दंस' खालामखानाय जाखाबाय आरो मा रायज्लायनानै मा लाब दंबावो मैया दाख्लैहाय नोङो दुर्गा फुजानि लोखि फुजानि दुर्गा फुजानि सिगां नोंखौ आङो मोजां फैसाखौ हरफिनदो होनना बुंबाय आङो नोंखौहाय आङो हयथ' फुजा जोबबानो जों लोगो रायज्लायगोन होननानै बुंदों आं नोंखौहाय आरो जेनेबा दे आंनि हिनजावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला बेफोरबायदि थांनो गोसो गैयिखौनो बेफोरबायदि खालामबावबाय नोङो आं बेखौ जेबो सानबावाखैमोन मिथिबाय फिसाला बे खोथाखौ दा नों आंजों देरैबा नोङो आंजों लोगो रायज्लायबा नों गासिबो मोनथिजोबगोन नों माबायदि खोथाखौ बेखौ नों आं फेस मोनथिजोबगोन नों आं नोंखौ दाख्लै नोंलाय मेरला खोथा दं होननानैहाय नोंखौहाय सोर नुदों सोर नुवा गासिबो आंनाव फट' दंजोबो नों लांनायखौ रेखायाबो नुदों मिथिबाय सोर रेखा आंबो सिनाया नोंखौ सिनाया बे रुमावनो थायो बे रेखाया दे दाहाय फन बुगोन आं खोनाया दाहाय फन बुदो दे आङो नै थांगासिनो दं दा दे